Hello everyone, बयखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनानै लायो। जाय नोंथांमोनहा इसोरनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो, नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन। आं बे समाव बाइबेलनिफ्राय इसोरनि बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों आरो दिनै आङो बे बाथ्राखौनो बुंगोन, गोसोखौ बेंनानै दोननायनि बिषयावहाय, गोसोखौ गार्ड खालामनानै लानाय, बेंनानै साबधान खालामनायनि बिषयावहाय आं इसोरनि बाथ्राखौ लाबोनो सानदों। आरो नायोब्ला नुनो मोनगोन बोसोन बिजाबनि 4 अध्याय 23 सिरियाव बेयावहाय बुंदों, नोंनि साननायाव नों साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। प्रेज द लर्ड। बेयावहाय इंलिसावहाय बांसिन साबसिनैहाय बेरखांदों, Proverbs chapter 4 verse 23 NIV नि ट्रेन्सलेशनाव बेबायदि बुंदों, above all else guard your heart for everything you do flows from it। जुदि जोङो King James versionखौ नायो, बेयावबो होनदों, keep your heart with all diligence for out of it spring the issues of life। दा बेयावहाय इसोरनि बाथ्राया गोसोखौ बेंनानै दोननाय, जे साबधान लाखिनायनि बिषयावहाय बेयाव बुंदों। राइट ट्रेन्सलेशनखौ जों नायोब्ला नुनो मोनगोन, नोंनि गोसोखौ बेंनानै दोन होननानै इसोरनि बाथ्राया बुंदों, मानोना नोंनि गासै मावनायफ्रा बेनिफ्राय ओंखारो। दा इसोरनि बाथ्राया जोंखौ बेबायदि फोरोंदों, गावनि गोसोखौहाय बेंनानै दोननो थाखाय, साबधान लाखिनो थाखाय इसोरनि बाथ्राया जोंखौ सुबुरुन होदों, एडभाइस होदों। दा मानि थाखाय जोङो गावनि गोसोखौ बेंनानै दोननांगौ, मानि थाखाय जोङो गावनि गोसोखौ साबधान लाखिनो नांगौ? जोङो मिथिगौ, धोनि मानसिफ्रा बा गिदिर गिदिर कम्पानिफ्रा सिकिउरिटि गार्डफोर दोनो। दा मानि थाखाय बे गार्डफोरखौ नांगौ? दा सिकिउरिटि गार्डफोर दोननायनि बिसया बेनो दे बिसोरनि सम्पतिफ्रा नष्ट जाया, दे बिसोरनि गासैनो धोनफ्रा नष्ट जाया, जेन' बे धोनफोरखौ, बे न'फोरखौहाय बा बे सम्पतिफोरखौ बेंनानै दोननो हायो, नायनो हायो, जेन' सिखावफ्रा फैनानै बेखौ खावनानै लांनो हाया, बिनि थाखाय गार्ड दोननाय जायो। दा जोंबो गावनि जिबनाव जोङो मिथिगौ, जों न' दस्राफ्राव थाङोब्ला गेटफोरखौ ताला मारियो, बेगफोरखौ जोङो ताला मारियो, जोङो बेबायदिनो आलमिराफोरखौ ताला मारियो, न'फोरखौ ताला मारियो। मानि थाखाय? जेन' गुबुनफ्रा फैनानै बा सिखावफ्रा फैनानैहाय बेखौ गोरलैयैनो खेवनो हाया बा लांनो हाया, गासै गार्ड खालामनो थाखाय जोङो बेबायदि तालाफोरखौ मारियो। दा बेनिखायनो बाइबेलाबो जोंनो फोरोंदों, जननि 10:10 बुंदों, सिखावा खावनो, सिथारनो आरो संहार खालामनोल' थाखायल' फैयो होननानै बुंदों। दा नायदो खृष्टनि अनजाग्राफोर, बेयाव सिखावनि बाथ्रा बुंदों। बे सिखावा सोर बेलाय? बाइबेला जोंनो मिथिदों, सैतानखौ बेवहाय सिखावजों रुजुदों। दा सैताना फैयो, मानि थाखाय फैयो? बे फैयो नोंथांनि जिबनाव नोंथांनि गोजोननायखौ खावनो थाखाय, नोंथांखौ नष्ट खालामनो थाखाय। नोंथांनि गोसोआवहाय बे फैनानै नोंनियावहाय गाज्रि साननायफोरखौ बे होगोन आरो नोंनि गोसोनि रंजानायखौ खावनानै लांगोन, नोंनि बासायजानायखौ खावनानै लांगोन, नोंनि देहाखौ, हेल्थखौ नोंनिखौ खावनानै लांगोन आरो नोंखौ नष्ट खालामगोन, नोंनि गथ'फोरनि जिबनखौ नष्ट खालामगोन, नोंनि न'खरखौ नष्ट खालामगोन। दा सैतानखौ बे सिखावजों रुजुदों। सिखावा फैयो, बे सिथारनो थाखाय फैयो, खावनो थाखाय फैयो, संहार खालामनो थाखायल' बियो फैयो होननानै बुंदों। दा बेनिखायनो खृष्टनि अनजाग्राफोर, बाइबेला जोंनो फोरोंबावदों, मार्कुसनि 4 अध्याय 20 जों फरायलांब्ला जों नुनो मोनो, बेयाव बुंदों, मानसिनिफ्राय ओंखारनायासो मानसिखौ गाज्रि खालामो, मानोना बेफोरबायदि इनाय साननाय मानसिनि गोसो इसिंनिफ्राय ओंखारो, लुबैनाय, खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनो साननाय, मेगन सानाय, दुस्थ मावनाय, थगायनाय, गाज्रि मावनाय, मालायनि गाज्रि बुंनाय, दुगा जानाय, साननाय गैयै, बे गासैबो गोसोनिफ्रायनो ओंखारो होननानै बुंदों। बिनिखायनो बाइबेला जोंखौ बुंदों, गोसोखौ बेंनानै दोननायनि बिषयखौ बुंदों। मानोना बे गासैबो गोसो सिंनिफ्रायनो ओंखारो, गासै गाज्रिया गोसोनिफ्रायनो ओंखारो। जेब्ला जोङो साबधान खालामा, गावनि गोसोखौ बेंनानै दोना, अब्ला सैताना जोंनि जिबनाव बे गासै इनाय साननाय, गाज्रि लुबैनाय, गाज्रि नायनाय, गाज्रि जानाय, बे गासैखौबो गोसोआव थुलुंगानाय होगोन आरो बेजोंनो जोंनि जिबना नष्ट जागोन, जोंनि गोजोननाया बायगोन, जोंनि बासायजानाया गोमागोन आरो बेबायदिनो मानसिखौ, बेबायदि गोसोनि गाज्रिफ्रानो मानसिखौ सुवा खालामो आरो गाज्रि खालामो होननानै बुंदों। बेनिखायनो बेगर फोनायनि फिदिंनाय बाथ्रायाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, लुकासनि 8 अध्याय 11-12
जों फरायनो मोनो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बुङो जेब्ला बेगर फोनायनि बाथ्राखौ बुंदों माखासे बेगराहाय लामा सेराव गोग्लैयो होननानै बुंदों बेयावहाय दाउफोरा बेखौ खनजानानै थाङो दा बेनि फिदिंनाय बाथ्राया बेनो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ बुंथिगिरिफ्रा होनो बे समाव मा जायो मानसिफ्रा खोनासङा जोंनि गिर्जाफ्राव उन्दुलाङो थेन्थ'लाङो इसोरनि बाथ्रा बुंबा बिसोरनि गोसोफ्रा दस्रायाव थाङो दा बेफोरो माबोरै जायो सैताना बिनि गोसोआवहाय इसोरनि बाथ्राखौ हाबहोआ खावनानै लाङो जेब्ला इसोरनि बाथ्राखौ प्रसार खालामो लगे लगे सैताना बिनिफ्राय खावनानै लाङो जायनि थाखाय गोबां जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि जिबनावहाय दिनै ख्रिस्टियान जिबननि फिथाइखौ जोङो नुनो मोना आरो बिसोरो सानो जोंनि जिबना मानो बोर गैया जोंनि जिबना आंनि न'खरा मानो बोर गैया मानोना सैताना बे न'खरनिफ्राय बोरखौ खावनानै लांबाय मानोना इसोरनि बाथ्राया बिनियावहाय थानो मोनासै बिनियावहाय रज'नो मोनासै आरो बिनियावहाय जौनो मोनासै बिनियावहाय फिथाइ थायनो मोनासै ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर दिनै गोबां मानसिफ्रा बेकस्लाइड जादों मानोना बिसोर गावसोरनि गोसोखौ बेंनानै दोनाखै दिनै जोङो नुनो मोनदों बा माखासे ख्रिस्टियानफ्रा बेकस्लाइड जाबाय उनस्लदलांदों मानोना बिसोर गावसोरनि गोसोखौ बेंनानै दोननो रोङाखै माबेया बेंगोन जोंनि गोसोखौ इसोरनि बाथ्राया जों जेब्ला बिनि बाथ्राखौ मान होगोन बिनि बाथ्रा बायदि जोङो थाबायगोन अब्ला जोङो इसोरनि बाथ्राजों गावखौ बेंनानै लानो हागोन जेब्ला जों गावनि गोसोखौ बेंनानै लानो हागोन अब्ला सैतानाहाय नोंथांनि जिबनाव हाबनो हानाय नङा दिनै गोबां मानसिफ्रा जिबना बेबायदि उनस्लदलांदों बेबायदि बेकस्लाइड जादों जानो हागौ नोंथाङा सिगाङावहाय इसोरनि बाथ्राखौ फरायोमोन जानो हागौ नोंथाङा सिगां इसोरनि बाथ्राखौ फरायोमोन बाइबेलखौ फरायोमोन नाथाय दा आथिखालाव नोंथाङा सम गैला इसोरनि बाथ्राखौ नायनो सम गैला नोंथाङा दुब्लियाव खामानि मावनो थाखाय सम दङ न'खरनि थाखाय सम दं जानो थाखाय सम दं बाजाराव थांनो थाखाय सम दं नाथाय इसोरनि बाथ्राखौ फरायनो थाखाय नोंथाङा सम गैला जानो हागौ नोंथाङाहाय सिगांनि गिर्जायाव जेब्लायबो फैयोमोन रेगुलारमोन सानसेबो रबिबार बारग'आमोन नाथाय नोंथाङा आथिखालावहाय गिर्जायाव फैनाया खम जालांबाय नाथाय दिनै नोंथांखौ नुनो मोनो गिर्जानि माखासे सम थांनानैसो फैनाय टाइम बारनानैसो गिर्जायाव फैनाय मिथिदो नोंथाङा उनस्लदबाय नोंथाङा बेकस्लाइड जाबाय रबिबारनि समावहाय नोंथांखौ दिनै मार्केटआवसो नुयो बाजारावसो नुयो नोंथांखौ दिनै आलासि जानायसो नुयो नोंथांखौ दिनै थिर खेला गेलेनायसो नुयो नोंथांखौ दिनै स्टेट लटारि लानायसो नुयो नोंथांखौ दिनै दुब्लियाव नुयो ना लायनाय नुयो नाथाय नोंथांखौ गिर्जायाव नुला नोंथाङा मिथिदो नोंथाङा बेकस्लाइड जाबाय नोंथाङा उनस्लदबाय आरो नोंथांनिफ्राय सैताना गासैनो इसोरनि बोरखौ खावनानै लांबाय नायदो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर सिगाङाव नोंथाङा जानो हागौमोन गोबां आर'ज खालामो नाथाय दा आर'जआ नोंथांनिया खमायलांबाय सिगाङाव आधा घन्टा खालामोमोन दिनै 15 मिनिट जालांबाय 10 मिनिट जालांबाय समनि गेजेराव आर'जखौबो नोंथाङा खालामलिया नायदो नोंथाङा सिगांनि समावहाय इसोरनि उपस्थितियाव थायोमोन दिनै गावनि समफोरखौ मबाइलाव हगारबाय ससियेल मिडियायावहाय दोनबाय मिथिदो नोंथाङा उनस्लदलांबाय नोंथाङा बेकस्लाइड जाबाय बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर गावनि गोसोखौ बेंनानै दोननो नांगौ आरो गोबाङा सानो दिनै आंनि जिबना मानो ब्लेस नंला मानो बोर गैयै जाखो मानो आंनि न'खराव बेबायदि जाखो मानो आंनि न'खराव अशान्ति मानोना नोंथाङा सासे बिसारु दङ बेखौ मिथिनानै लानो नांगोन बाइबेला बेखौनो बुंदों 1 पिटार 5नि आदाव सिरि मोननानै था आरो साबधान जा मानोना नोंनि बिसारु सैताना नेरनाय सिंह बायदि गिदिंबायो होननानै बुंदों दा ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर नोंथाङा सिनायनो नांगोन नोंथांनि बिसारुआ सोर जिसु ख्रिस्ट'आ बुंदों नोंथांनि बिसारुआ सैतानखौ नोङो बिसारु मानियो ना मानिया नोंथांखौ जेब्लायबो सैताना नेरनाय सिंह बायदि बियो नायो होननानै बुंदों जोङो गावनि गोसोखौहाय जेब्लायबो बेंनानै दोननांगोन इसोरनि बाथ्रायाव जोङो थानो नांगोन मानि थाखाय सैताना नोंखौ एसेग्राब बेबायदि नेरनाय सिंह बायदि नायो नोंथाङा मिथिनांगोन मानोना नोंथांखौ इसोरा गावनि महराव दादों गावनि अननायजों दादों गावनि हांखौ होनानै नोंथांखौ गोथां खालामदों बिनिखायनो दिनै सैताना नोंखौ मेगन सायो आंखौ मेगन सायो मानसि माहारिखौनो बियो मेगन सायो जोंखौ मानोना इसोरा एसेग्राब अनबाय गावनि सासेल' फिसाखौ बियो हरदों जोंखौ बासायनो थाखाय बोखांनो थाखाय बे जोंखौ एसेग्राब अनबाय जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौ क्रुसाव होदों दिनै बे गेदेर अननायखौ नुनानै दिनै सैताना मेगन सायो बेनिखायनो जाकबनि 4:7 होनदों इसोरनि सिङाव था होननानै बुंदों बिनियाव जेब्लायबो नम्रथायै था
इसोरनि सिङाव था सैताननि जेंना गसं अब्लानो बे नोंनिफ्राय खारगोन होननानै बुंदों इसोरनि सिङाव थानाया माखौ बुङो गावखौ नम्रता गुरै खालामनानै बिनि बोसोनखौ मानिनायखौ होननानै बुंदों बिनि बायदि थाबायनायखौ अब्ला सैताना नोंनिफ्राय खारलांगोन होननानै बुंदों जेब्ला नोंनि जिबनाव इसोरनि बाथ्राया बुंजासे थागोन अब्ला सैताना नोंखौ गिगोन मानोना बे बाथ्राया नोंखौ बेंनानै लागोन इसोरनि बाथ्राया नोंनियावहाय गोथांखौ दोनगोन जेब्लायबो इसोरनि बाथ्राया नोंनि जिउआवहाय बोलो लाबोगोन आरो नोंनि गासै थाबायनाय लामायावहाय इसोरनि बाथ्राया नोंखौ दैदेनगोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया बुंदों इसोरनि सिङाव गावखौ दोन सैताननि जेंना गसं अब्ला बियो नोंनिफ्राय खारलांगोन जोंखौ बाइबेला बेनिखायनो बुंदों गावनि गोसोखौ जों साबधान खालामनो होदों बेंनानै दोननो मानो जेरेमियानि 17नि 9आव नुनो मोनबावो मानसिनि गोसोआनो बयनिख्रुइनो थगायग्रा होननानै बुंदों बेनिखायनो इसोरा जोंखौ जोंनि साननाय बायदि थाबायनो होआखै जेब्ला जों गावनि इच्छा बायदि थाबायगोन जों थारैनो गोग्लैगोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंखौ बिनि बाथ्रा बायदिसो इसोरनि बाथ्रा बायदि जोंखौ थाबायनो होदों ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर बे बाथ्राया गोनांथार जोंनि बिषय जोंनि जिबनाव मिथिनो गोनाङा बेसो इसोरा जोंखौ जों गावनि इच्छायाव थाबायोब्ला गावनि साननायजों थाबायोब्ला थारैनो जों जेनगोन जोङो नस्थ' जागोन मानोना बाइबेला बेखौनो बुंदों जों मानसिनि गोसोआनो गासैनिख्रुइ थगायग्रासिन बेनिखायनो जों माबोरै थाबायगोन अब्ला इसोरनि बाथ्रा बायदि जों थाबायनो नांगौ बिनि बाथ्रा बायदि जों जेब्ला थाबायगोन अब्ला जोंनि जिबनाव देरहानाया फैगोन आरो जोंखौ सैताना जेबो खालामनो हानाय नङा बाइबेला जोंखौ बुंदों बिनि आगजुफोरखौ ला होननानै जोंनि दावहाया मानसिजों नङा नाथाय गासै गाज्रि जिउ सासन खालामग्रा जिउ जोङो बिसोरजोंसो दावहा नाङो होननानै बुंदों आरो बे दावहानि थाखाय आत्मिकतानि दावहा जे स्पिरिचुवेल वारफेयार बेयावहाय इसोरा जोंनोहाय गावनि आगजुफोरखौ होदों इसोरा जोंनो होनाय आगजुफोरखौ जों गाननो नांगोन इफिसियासनि 6:11आव बुंदों दावहानि थाखाय इसोरनो नोंसोरनो होनाय आगजुफोरखौ गान होननानै बुंदों नंगौ जों थाबायनो नांगोन बे जों फरायलांबा नुनो मोनो इफिसियासनि 6:11निफ्रायहाय धोरोमियायै जों थाबायनो नांगोन फोथायनायखौ दाहाल बायदि लानांगोन बासायजानायखौ जों थफि बायदि गाननांगोन होनना बुंदों इसोरनि बाथ्राखौ जों थुंग्रि बायदि बाहायनो नांगोन आरो जेब्लायबो आर'ज खालामफ्लायनांगोन बे गासै आगजुफ्रा नोंथांनियाव दंना गैया बे गासै इसोरनि होनाय आगजुफ्रा नोंथांनाव गैयाब्ला नोंथाङा बे दावहायाव आत्मानि दावहायाव माब्लाबाबो देरहानाय नङा नोंथाङा जेब्लायबो सैतानजों जेनगोन बिसारुजों जेनगोन नोंथांनि गोसोआव फैनानै सैताना गासै उलुं जुलुं खालामगोन नोंथांनि गासैनो जिउनि बासायजानायखौ बे खावनानै लांगोन नोंथांनि देहाखौ खावनानै लांगोन नोंथांनि न'खरखौ नस्थ' खालामगोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जेरै बाइबेला जोंखौ फोरोंबाय जों बेबायदिसो थाबायनो नांगौ इसोरनि सिङाव था सैताननि जेंना गसं आरो बिनि आगजुफोरखौ इसोरनि होनाय आगजुफोरखौ गान अब्ला जों गासै दावहायाव जों देरहागोन आरो बिनि बाथ्राया जोंनियावहाय जेब्ला उसिग्लायनाय थायो अब्ला जोंखौ बे इसोरनि बाथ्रायानो दैदेनगोन गितमालायाव बुंदों ना गितफोराव बुंदों नोंनि बाथ्रायानो आंनि आथिंनि देम्फो होननानै बुंदों इसोरनि बाथ्राया जोंनो स्रां होयो जोंखौ दैदेनो जेब्ला बिनि बाथ्राया जोंनि गोसोआव बुंजासे थागोन अब्ला संसारनि बाथ्राया जोंनि जिबनावहाय थानो जायगा मोननाय नङा मानोना बुंजासे जेब्ला इसोरनि बाथ्राया थायो आरोबाव गुबुना हाबनो हानाय जोंनि गोसोआवहाय गुबुन बाथ्राया हाबनो हानाय जोंनि गोसोआवहाय बेयाव जायगा थालिया मानोना इसोरनि बाथ्राया उसिग्लायनाय बुंजासे उसिग्लायनाय थायोब्ला नोंथाङा निफ्राय बे बाथ्रायानो बोहैनाय दैमु बायदि बोहैफ्लायबाय थागोन आरो बे बाथ्रायानो नोंथांनि गासै जिबनावहाय न'खरावहाय गासैयावबो उन्नति लाबोगोन बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनजाग्राफोर जों इसोरनि बाथ्रायाव थानि आरो बिनि बाथ्राखौ लानानै जों थाबायनि गावनि गोसोआव जों जेब्लायबो साननायखौ साबधान खालामनि जों गावनि गोसोखौ बेंनानै दोननि बे गुसुं बोसोरनि सायावहाय इसोरा बोरजों आरो साफ्रोमबो जेसेबांखिनि खोनासंबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि गेदेर बोरखौ मोनबाय एसेनोसै प्रेज द लर्ड